बिराद बरिया डिजाइन दाननाय आं दहायबो बुंदों जायफोरखौ दिनैनि दिनाव बेबायदि डिजाइन दाननाया अन्थाइनि डिजाइन दाननाया पसिबल नङा नैबेबो दाननायनिफोर अन्थाइनि मुसुखाफोरबो दङ बेफोरखौ गासैखौबो माने नाम्बार होनानै दोनदों बे मानसिनि महरमानिया नैफोरो बेफोर गासैबो दङ स' माबायदि मोनखो बे ताम्रेश्वर देवालयाव फैनानै जोबोद मोजां नोंथांमोना फैनो हागोन आं दिनैसो फार्स्ट फैखादों दिनै जों नोंथांमोननो मोनसे समनि बर' राजानि बायखोन्दा नेरसोन ताम्रेश्वर देवालयखौ दिन्थिगोन बेयो खैराबारियाव दङ खैराबारिनि सोनाबहा मोनसे ताम्रेश्वर होननाय जायगायाव बे ताम्रेश्वर देवालया दङ जायखौ बर' राजाया गोदो गायसनना गालांदोंमोन बे बायखोन्दा जानानै दङ बेखौ जों नोंथांमोननो दिनै दिन्थिगोन जों बेयावनो दिनै थांगासिनो दङ नोंथांमोना फारि फारि भिडिअखौ नायलांदो जोंनि बर' राजानि जारिमिनारि बायखोन्दा नेरसोनफोरखौ नोंथांमोना गोजान गोजान जायगायाव थांलायनो गोनां दरखार गैया जोंनि खैराबारियावनो उदालगुरि डिस्ट्रिक्टनि खैराबारियावनो बेबायदि बर' राजानि बायखोन्दा नेरसोन बायखोन्दा अन्थाइ खाम्फाफोर नोंथांमोना नुनो मोनगोन थ' बिदिब्ला भिडिअखौ नायलांबाय थादो दायो जोङो ताम्रेश्वर देवालय मोनफैबाय भितरनि परिबेसखौ जों नायनोसै ओमफ्राय नैबे जाहैबाय देवालयनि एन्ट्रि गेट बेनो फार्स्ट हाबजेननाय लामा ओमफ्राय दायो आङो बाइकखौ स्टेन्ड मारिबाय दोनथ'बाय बे जायगायाव स' मोनसे मोजां परिबेसनि गेजेराव नोंथांमोना नैबे ताम्रेश्वर देवालयाव बेरायनो हागोन नोंथांमोना बयबो फैदो आं नोंथांमोनखौ गले गले खावलायदों मोनसे मोजां जारिमिनारि जायगा नोंथांमोना फैनानै गोसोखौ गोजोननाय मोनगोन थाजिम मोनगोन स' आं जितु भितरनि परिबेस बेखौ नोंथांमोना दिन्थिगोन हाबजेननाय माने मोनसे गेट बेयो मोनसे बिराद मोजां परिबेस बिराद मोजां डिसिप्लिन दङ नैथिंजाय दङ दंफां माने बिथिंजाय दंफां दङ आरो हाबजेननायावनो मोनसे शिबनि मुसुखाबो दङ आरो बेहाय माने दान होनाय जायो जायफोर माने दान होनानै मोजां मोनग्रा बिथांमोना नैबेहाय दान होनो हायो स' नायदो बेफोरबायदि मोजां मोजां मोनसे दंफांफोर दङ आरो नै हाबजेननायावबो अन्थाइनि मुसुखाफोर दङ नोंथांमोना फैबानो सिनायखागोन जे बेनो ताम्रेश्वर आरो मोनसे मोजां गिदिर गिदिर गेट होनानै दोनदों साइनबर्ड होनानै दोनदों नोंथांमोना फैनानै नायफैदो मोनसे जारिमिनारि जायगा आरो नैथिंजायबो दं मोनसे दखान नोंथांमोना जुदि फुजानि माल लाबाखैबा नोंथांमोना बेफोरावबो फुजानि मालखौ मोननो हागोन जायखिजाया बेहाय जायखौ फुजिनाय जायो फुजा बावनायाव जे मालखौ दरखार जायो बेफोर गासैबो माने बे दखानाव मोनजोबगोन नै गटाखिनि माल पाबो इयाते फुजार जगार ठीक আছে नोंथांमोना जायफोर माने फुजानि सब बुस्थु पाबो নহয় জানো बेखौ आदाखौ आं मोजां सिनायखायो हा सब पाबो बिथांखौ आं मोजां सिनायखायो बे गामिनि जायगानि आंदों मोजां सिनायो बिथाङा बेहाय दखान होदों स' नोंथांमोना जुदि बे थानसालिखौ बेरायनो फैयोब्ला हयथ' मुवा बेसाद लाबोफानो बावगारोब्ला बेहाय गासैबो फुजानि जगारफोरखौ नोंथांमोना मोनगोन स' गासैबो फैदो बेरायफैदो बे मोनसे मोजां परिबेस नोंथांमोना नुगोन आरो गोसोखौ गोजोननाय मोनगोन स' नियाव लिरनाय दङ गभर्नमेन्ट अफ आसाम ताम्रेश्वर archaeological site. This archaeological site has been in ruins of a stone Shiva temple with brick structural evidence datable to 11th to 12th century AD. Director of Archaeological Assam, Guwahati. So नैबे ताम्रेश्वर जितु देवालय बियो 11th आरो 12th century निनो मोनसे एभिडेन्स होननानै बुंदों बेहाय थ' नियावहाय मोनसे साइनबोर्ड दङ गभर्नमेन्ट अफ आसाम नटिस लिरनाय दङ दा बेयाव दोङो दिस साइट हेज बिन डिक्लेयार्ड एज स्टेट protected site under the Ancient Monuments and Records Act 1959. Whoever destroys, removes, injures, alters, defaces, imperils, or misuses this monument shall be punishable with imprisonment which may extend to 3 months
or with fine, which may extend to 5,000 rupees, or with both. Directorate of Archaeological Assam Guwahati. So बेयाव clear लिरनानै दोनदों जे जाय बेनि थानसालिनि जितु अन्थाइनि मुसुखाफोर बेफोरखौ माने बुफायनाय जायो बा डेमेज खालामनाय जायो बिथांमोनखौ 3 monthsनि 3 दाननि जेल जाहोनाय जागोन आरो 5,000 फाइन लानाय जागोन आरो नङाब्ला नोंथांमोना जुदि बेफोरबायदि बे थानसालिनि जायखिजाया प्रपार्टिखौ डेमेज खालामोब्ला जेलबो जानांगोन आरो प्लास 5,000 रुपिस जितु फाइन बेखौबो होनो गोनां जागोन। बेखौ आर्किअलजिकेल डिपार्टमेन्टनिफ्राय बेहाय नटिस होनानै दोनदों। नोंथांमोना हाबजेननायावनो बे थानसालिनि जितु हाबजेननाय बे हाबजेननायावनो बे नटिसखौ मोजाङै फराय जाहाथे बे थानसालियाव हाबनानै मोनबो मोनसे प्रपार्टिखौ माने नस्थ' खालामा। दा बेफोरखौ संरैखा खालामनाया जों बयनिबो बिबान गासैनिबो जितु बेयो बर'नि जायगायाव दङ। बेफोर माने गामिया माने एसे हारसानि गामि दं बेहाय हारसानि गामिनि गेजेराव दङ बे माने थानसालिया नाथाय बेयो मोनसे समाव बर'निनो बर' राजानिनो सासे मोनसे थानसालिमोन। नोंथांमोना जारिमिन फरायब्ला नुनो मोनगौमोन हयथ' आं गोरोन्थि जायाखैब्ला कालापाहार होननाय सासे राजाया बे थानसालिखौ बुफायनाय जादोंमोन। आं एक्जेक्टखौ मिथिलासै आरो हाबजेननायावबो नोंथांमोना नैबे मोनसे जितु आगर जितु हाजो आगर बर'नि आर'नाइ होननानै बुंनाय जादों हाजो आगर बे हाजो आगरखौ दाननाय दङ हाजो आगरखौ दाननाय दङ नैबे अन्थाइयाव नोंथांमोना नुनो मोनगोन जितु बर'नि आर'नाइयाव बेखौ आगर सुखांनाय जायो। सनिया मोजां मोनसे महर दाननाय बे मोखाङावनो दङ नोंथांमोना हाबजेननानै नुनो मोनगोन। नोंथांमोना नुदों नैबेनो जादों ताम्रेश्वर देबालय। नोंथांमोना खैराबारिनि सोनाबहा फैनानै ताम्रेश्वर होननाय जायगायाव नोंथांमोना बे थानसालिखौ नुगोन। ताम्रेश्वराव हाबजेननाय जायगायावनो बे देबालयखौ मोनगोन बे थानसालिखौ मोनगोन। नोंथांमोनाबो फैनानै नायफैजागोन। जों नोंथांमोना दिन्थिगासिनो दङ नायदो दंफां लाइफांजों बुंफबनाय नैबे थानसालिया बेहाय गेट मोखाङाव नै शिबनि फट' लागायनानै दोननाय जादों। बेनिफ्राय नों एन्ट्रि गेटआवनो नोंथांमोना नुनो हागोन माबायदिहाय गोदोनि दाननाय अन्थाइनि मुसुखा दङ। नायदो माबायदिहाय डिजाइन दाननाय अन्थाइनि मुसुखा दङ नोंथांमोना नायनो हागोन। जायखौ दिनैनि मानसिफ्रा बेबायदि डिजाइन दाननाया माने एसेबां पसिबल नङा एसेबां गोरलै नङा। नाथाय 11 आरो 12 सेन्चुरियावनो बेबायदिहाय अन्थाइनि मुसुखा दाननाय जादोंमोन अन्थाइनि डिजाइन दाननाय जादोंमोन। नोंथांमोना नायनो हागोन। बेखौ एसे साफा खालामनांगौनि गोनांथि दङ एसे बादामालि खाबाय। नैबेबो आरो मोनसे अन्थाइ नोंथांमोना नुदों बेहाय त्रिशुल लागायना दोननाय जादों जिहेतु बे मोनसे शिबनि मन्दिर बेखाय बेहाय त्रिशुल लागायना दोननाय जादों नोंथांमोना नुगासिनो दङ। आरो थिग एन्ट्रि गेटआवनो नैबायदिहाय मासे मोसौनि मुसुखा दङ नोंथांमोना नुगोन। बेनिफ्राय बिनि सोरगिदिं गासिबो अन्थाइनि मुसुखाजोब नैबेथिंजायबो दङ अन्थाइनि मुसुखा। ओमफ्राय नैबे जाहैबाय मेन मन्दिरा मेन थानसालिया बेहायनो फुजा जायो फुजा होनाय जायो बेहायनो। आरो बेफोरबो गासिबो जितु त्रिशुल लागायना दोननाय जादों बेफोर गासिबो त्रिशुल। गासैदो बेसेबां त्रिशुल दङ नै नायदो सानग'हायै त्रिशुल दङ बेहाय त्रिशुलजों त्रिशुल सोरगिदिं त्रिशुलजों बुंफबनाय। नायदो बे फांसे फाख्रि दंफां आरो जायखौ माने शिब फुजियारिफ्रा फाख्रि दंफांनि गुदियाव शिब फुजिनाय जायो। बेखायनो जितु फाख्रि दंफां हिसाबै बेहाय त्रिशुल लागायना दोननाय जादों। नै बे थिग सिगाङाव मोनसे शिबलिंग दङ आरो मोनसे त्रिशुल दङ आरो बेहायनो फुजा होनाय जायो। आरो नैबेयावबो
शिब फुजिनाय जायो बे शिबनि फट'फोर दङ बेनिफ्राय मोननैसो अन्थाइनि मुसुखा दङ जों बेहाय हाबथ'लासै दायो नोंथांमोना नुनो हागोन बेफोरो सिम्पोल अन्थाइ नङा नाथाय बेफोरावहाय डिजाइन दाननाय दङ आं बेफोरखौ दिन्थिलासै आरो बेबायदि गोबां माने अन्थाइनि मुसुखाफोर दङ नोंथांमोना फारि फारि दिन्थिलांगासिनो दङ आरो नोंथांमोना जुदि नायनो गोसोब्ला नोंथांमोना भिजिट खालामनो हागोन खनसे बेयो दङ खैराबारिनि सोनाबहा ताम्रेश्वर होननाय जायगायाव दङ बियो नोंथांमोना मालाबा फैयोब्ला बेखौ भिजिट खालामफै जाय मोनसे जारिमिनारि मोनसे थानसालि नोंथांमोना नुनो मोनगोन माबायदिहाय अन्थाइनि मुसुखाफोर दङ अन्थाइनि डिजाइन दाननायफोर दङ नोंथांमोना नुगोन बेफोरो जास्ट माने सिम्पोल अन्थाइ बेफोरखौ साजायना दोननाय जादों बाट बेफोराव बांद्राय डिजाइन दाननाय गैया नोंथांमोना नुदों आरो बिनिख्रुइबो बांसिन माने डिजाइन दाननाय अन्थाइ दङ आं बेफोरखौ नोंथांमोना दिन्थिलांगोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो नैबे बेफोर गासैबो अन्थाइजोब माने बेखौ 11 आरो 12 सेन्सारियावनो बे थानसालिखौ लुफुंनाय जादोंमोन आरो सोर लुफुंनाय जादोंमोन आं बेखौबो नोंथांमोना फारि फारि दिन्थिलांगोन जिहेतु नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो नाय फारि फारि दंफां थाइजौ खान्थाल दंफां दङ बेहाय ओमफ्राय आरो नैबेहाय जादों मेन थानसालिया बेहाय गासैबो फैनानै फुजा होफैबाय थायो जे दायो जिहेतु बलबम सोलिगासिनो दङ नोंथांमोना बे बलबम जायफोर बलबमाव गिदिङो बिथांमोना बेहाय फैनानै फुजा होफैयो दिनैबो नोंथांमोना नुगासिनो दङ सानै सेंग्रा फुजा होनो फैदों फुजा खुलुमनो फैदों आरो बेहाय सानफ्रोमबो आलारि बाथि फोजोंबाय थानाय जायो आङो सिङाव लासै हाबलांलासै नोंथांमोना आं बायजोनिफ्रायनो दिन्थिगासिनो दङ नोंथांमोना नुनो मोनगोन आरो नैफोर जाबाय गोदोनि बायखोन्दा अन्थाइनि नेरसोन बेफोरबो दङ बेफोर गासैबो डिजाइन दाननाय अन्थाइमोन नाथाय बेफोरखौ माने दायो बायलांबाय बेफोर अन्थाइया बेखायनो एक्चुवेल डिजाइनखौ नोंथांमोना नुनो मोननाय जायाखै बेफोरबो बेफोर गासैबो अन्थाइनि डिजाइन दाननायमोन आरो दिन्थिनो नाजागोन नै मोनसेबाव आरो अन्थाइनि डिजाइन दानायमोन नाथाय बियो बायलांबाय नैबे जिखिना नैबेनि जिथु बाउन्डारिमोन बेफोरनि जिथु बाउन्डारिमोन बेफोरो माने बायलांनानै बेबायदि जानानै थाबाय अब्ला नोंथांमोना नुनो मोनगोन जे दानि दिनाव बेबायदि अन्थाइनि मुसुखा दाननाया एसेबां गोरलै नङा आं दहायनो बुंखादों नाथाय 11 आरो 12 सेन्सारियावनो बै समनि जायफोर मानसिफोर बिथांमोना बेबायदि अन्थाइनि मुसुखा दाननानै गालांदों ओरैबायदि मोजां डिजाइन दानदों आरो बेबायदिनो माने सानफ्रोमबो माने साफा खालामबाय थायो बे थानसालिखौ जिथु दंफां लाइफां दङ बिराद माने बिलाइ गोलैयो दा बेखायनो सानफ्रोमबो बेफोर माने थानसालिखौ साफा खालामबाय थाग्रा सासे मानसि थायो आरो नैबे दङ माने जिथु शिबनि मन्दिर बेखायनो बेयाव मोनफ्रोमबो जायगायावनो शिबनि मुसुखा थायो आरो त्रिशुल थागोन नोंथांमोना फैनानै नायफै आं बुंगासिनो दङ एड्रेसखौ उदालगुरि डिस्ट्रिक्टनि जिथु खैराबारि बिनि सोनाबहाथिं जायो ताम्रेश्वर होननाय जायगायाव नोंथांमोना फैबानो ताम्रेश्वर हाबजेननाय जायगायावनो नोंथांमोना बे थानसालिखौ नुनो मोनगोन नै दिनैबो फुजा होग्रा मानसिफोर दंफैयो फुजा होगासिनो दङ बिथांमोना गासैबो जों एसे सिङाव लासै हाबलांनो नाजागोन नैबेहाय जादों मानसि जिरायग्रा थावनि मानसि जिरायग्रा जायगा आलासिफोर फैयोबा बेहाय जिरायो आरो नैबे जादों गेट थानसालियाव हाबलांनाय नैबेयावबो गासैबो माने अन्थाइनि मुसुखाजोब अन्थाइनि महर दाननाय जिथु बायखोन्दा जानानै थाबाय
आरो नैबे मोनसेबाव मोनसे अन्थाइनि महर दाननाय स' नैथिंगालैबो दङ माखासे महर दाननाय अन्थाइफोर नोंथांमोना नुगासिनो दङ। नैबे आरो मानसिनि महर दाननायमोन नैबे मानसिनि महर बेफोर गासैबो नाथाय बेफोरो बायलांनायनि जाहोनाव जों बेखौ क्लियार नुनो मोनाखै बेफोरो स' बेफोरो बायलांबाय बेखायनो क्लियार माने नुवाखै आरो स' आरोबाव नैफोरो मन्दिर दङ आं बेखौ एसे दामनानै दोनथोंसै। बेफोर गासैबो अन्थाइनि मुसुखामोन अन्थाइनि महर दाननाय नैबेयावबो फुजा जायो आरो मेन थानसालिखौ आं नोंथांमोना दिन्थिनोसै नैबे जाहैबाय मेन थानसालि आं बेहाय सिङाव लासै हाबलांलासै एसे गोथौ जेराव माने मेन फुजा होनाय जायगा बे माने एसे गोथौ आं नोंथांमोना दिन्थिगासिनो दङ निया नैबे जायगायावहाय फुजाखौ होनाय जायो निया मोनसे शिवलिंग दङ बेहायनो गासै फुजाखौ माने बावनाय जायो नायदो नोंथांमोना जुदि बेनि फुजाखौ नायनोब्ला जितु शिवरात्रि फुजा होनना बुंनाय जायो बे शिवरात्रि फुजायाव नोंथांमोना फैनानै नायफैनो हागोन आरो बैसागुनि 6 तारिखआव जितु बैसागो माहोनि 6 तारिखआव बेहाय फुजा जायो साननिनि फुजा जायो साननिनि हाबाफारि लानानै फुजा जायो बेवहाय खेराइबो मोसानाय जायो बाथौनि जितु फुजा बेखौबो होनाय जायो आरो बाथौनि जितु आरज बेखौबो गाबनाय जायो नोंथांमोना बैसागुनि 6 तारिखआव नोंथांमोना फैनानै नायफैनो हागोन खुलुमग्रा बिथांमोना फैगासिनो दङ नैबे मोजां अन्थाइनि मुसुखा दाननाय दङ आरो नैबे जाहैबाय बेनि फुजारि बिथाङा जाहैबाय फुजारि दङ बिथांमोनाबो आं सिङाव लासै हाबलांलासै नैबे मोनसे बिबारनि मुसुखा दाननाय आरो नैबेबो जाहैबाय मोनसे बिबारनि मुसुखा दाननाय बेखौ अन्थाइयावनो दाननाय जादों आरो बेखौ दायो बानायनाय नङा बियो 11 आरो 12 सेन्चुरियावनो बानायनाय मोनसे मुसुखा स' नैबे भिडिअ लागासिनो दङ आरो सिङाव फुजा जागासिनो दङ आं फुजा जानायखौ आं दौरि बिथांमोना 24 आवार्स फुजाखौ होबाय थायो आरो नैबेबो मोनसे अन्थाइनि महर दाननाय एसे माने दै गोलैना दङ बेहाय क्लियार नुगासिनो दङ बेखौबो फैदो बिदिब्ला आरो गुबुन मोनसे जायगासिम जों थांनोसै दायो जोङो दाबसे जायगायाव थांनि जेराव माने अन्थाइनि मुसुखाफोरखौ दोननाय जादों माने मिउजियाम होननानै बुङो बे मिउजियामखौ दिनै खुलिदोंना खुलियाखै नायनोसै मिउजियामा हयथ' दिनै बन्द' जानानै दङ आरो नैबे जादों बे थानसालिनि फुख्रि नैबे लिरनाय दङ पुखुरी नामि हातभरि मुख नुधुब देवालय परिचालय कमिटि गामियाव मोनसे कमिटि दङ बे कमिटिफोरा बेहाय मोनसे साइनबोर्ड होना दोनदों जे बे फुख्रियाव हाबनानै आथिं सुनो होआखै आरो मोखांफोर सुनो होआखै स' नैबे फुख्रिखौ नोंथांमोना नुदों आरो नैथिंजाय मानसिफ्रा फैदों हनै नोंथांमोनाबो फैनानै बेरायफैनो हागोन नायफैनो हागोन बेनि जितु ताम्रेश्वर देवालयनि सिनारि बेखौ नोंथांमोना नायनो हागोन बेथिंजाय फुख्रि दङ आरो बेथिंजाय माने रेस्ट हाउसबो दङ आरो मोनसे मिउजियाम दङ बे मिउजियामा दिनै बन्द' जानानै दङ नङाब्ला बेहाय गोबां माने अन्थाइनि मुसुखाफोर दङमोन नोंथांमोना नायनो हागौमोन मोजां अन्थाइनि मुसुखाफोरा बे मिउजियामाव दङमोन नाथाय बेखौ बन्द' खालामना लाखिबाय नैबे जाहैबाय मन्दिरनि उनथिंजायनि बाहागो
एसेबां माने गिदिर गिदिर बिल्डिं गैया नाथाय बेयो मोनसे जारिमिनारि जायगा नैथिंजाय खुरिया गिदिरसिमानि गोबां मानसिया बेहाय बेरायफैयो बैथिंजाय मोनसे रेस्ट हाउस दङ आरो बेहाय जिथु थानसालिनि हांसोफोर राजा हांसो बेबो गोबां राजा हांसो दङ दिनै बेखिनिखौनो नुदों माखासेया हयथ' बथिंबा दंहैयो नायलांदो फारि फारिनो आरो बेफोर गासिबो थानसालिनि हाजोबनि बाउन्डारिखौ नुदों माने बिराद गुवार जायगा दङ नैफोरबो बिराद गुवार जायगा जागोन नैबे जिथु बाउन्डारि बेफोर बाउन्डारिया गासिबो ताम्रेश्वर देवालिनि हाजोब बाउन्डारि जोब माने मोनसे गुवार जायगा आवग्रिनानै दङ आर्किअलजिकेल साइट मिउजियाम ताम्रेश्वर स' जों बेयाव हाबनो नाजानोसै दिनै बन्द बियो बन्द जानानै दङ साइट मिउजियाम स' नै मिउजियामा खुलिबाय नोंथांमोना नुदों अन्थाइनि मुसुखाफ्रा माबायदिहाय दङ नैनिफ्रायबो महर दानाय जोब गासिबो नै बिराद बुरजा डिजाइन दानाय नैनिफ्राय गासिबो नैबेबो आरो नैबे मोनसेबाव नैया बेबो डिजाइन दानाय बिराद गोलाव डिजाइन नैबेहाय अन्थाइनि मुसुखा नैबे मानसिफोरनि महर दाननाय नैबे बेनिफ्राय आरो सरि फारि फारि गासैखौबो दिन्थिलांगोन नैबे मोनसेबाव आरो महर दाननाय बिराद मोजां दाबो क्लियार नुगासिनो दं नैया नै मोनसेबाव आरो डिजाइन दाननाय नैबेबो बेफोरबो मा मा मिनिं बुजायदोंमोन जोंथ' बेखौ मिन्थिला नाथाय महरा दाननानै दङ दानना दोनदों महरखौ माने क्लियार नुदों बेफोरो जुदि बेफोरखौ आगोलावनो मोजाङै संरैखा खालामना दोननायबा क्लियार थागौमोन मोजाङै थागौमोन नाथाय बेफोर गासैबो बायफ्लेलांबाय नै बिराद बरिया डिजाइन दाननाय आं दहायबो बुंदों जायफोरखौ दिनैनि दिनाव बेबायदि डिजाइन दाननाया अन्थाइनि डिजाइन दाननाया पसिबोल नङा आरो बेबायदि हयथ' मेनेज खालामनो हानाय दिनैनि दिनाव महर दानगिरिबो हयथ' गैया स' बिराद मोनसे गोमोथाव मिउजियाम बियो मोनसेबाव आरो नोंथांमोना फैनानै नायफैनो हागोन नोंथांमोना फैनानै नायफैनो हागोन नैबेबो आगोलावबो खिथिबाय बेफोरबायदि डिजाइन गोबां दङ आरो मोनसेबाव दङ नैया बेयो मोनसे खुंथा बायदि बेफोरबायदियाव स' नैबेयाव महर दाननाय दङ नै नैबायदिहाय बे महर दाननाय दङ नैफोरबायदिबो आरो नैबेबो नै महर दाननाय दङ महर दाननाय दङ मोनसे डिजाइन आरो बेबो आरो जिथु नैबेखौ नायजागोन नैखिना मोनसे प्लेन सिट आरो नैयाव मोनसे खिर दङ आरो नैखिना मोनसे प्लेन आरो नैयाव मोनसे खिर दङ बेबायदि माने महर दाननाय आरो जायखौ जोङो रेन्डा मारिनानै बानायनाय बायदि बै समावनो अन्थाइयाव बेबायदि महर दानदोंमोन बेसेबां मोनसे आसरित जाथावना नोंथांमोना फारि फारि नायदों आरोबाव दिन्थिगोन आरोबाव नैया मोनसे जों नुनायाव थालिर बायदि आरोना थालिर बिदां बायदि नाथाय बे मा मिनिंमोन बेखौथ' जों बुजिला नाथाय जों नुनायाव माने थालिर बिदां बायदि आरो बेयो बिनि महरा आरो नैफोरो बेयाव मोनसे आखर लिरना दङ TMR 64
ना 04 बेखौ मोजां मिथिलासै स' नैफोरो नैफोरबो गासैबो डिजाइन दाननाय गासैबो महर दाननाय ओमफ्राय नैफोरो नैबे TMR 75 TMR 75 गासैबो नाम्बार दङ बा जों बेखौ दिन्थिजोबनो हायाखै गासैबो अन्थाइनि मुसुखाफोरखौ नाम्बार होनानै दोनदों नै मोनसे नाम्बारखौ आरो मोनसे नैबे नाम्बारखौ माने बेहाय बेसेबां मुसुखाफोर दङ अन्थाइनि मुसुखाफोर दङ बेफोरखौ गासैखौबो माने नाम्बार होनानै दोनदों मोनसे हिसाब आरोना स' नैबेहाय नाम्बार दङ नैबेबोमोन बे मानसिनि महरमोननिया मानसिनि महरमोन बेबो आरो नैबेबो मानसिनि महरमोन बाट बायलांबाय आरो बेफोरो एसे डेमेज जाबाय आरो बे बायलांनायनिबो मोनसे जाहोन दङ आं बेखौ नोंथांमोना दाहाय लास्टाव बुंगोन बेफोरखौ बबेनिफ्राय बोखांनो मोनखो आगोलाव मानो बोखांनो मोनाखैमोन दाहाय मानो बोखांनो मोनखो स' बेनि मोनसे हिस्ट्रि दङ आरो बेफोर माबायदिहाय बायलांखो बेनिबो मोनसे हिस्ट्रि दङ आं बेखौ नोंथांमोननो माने खोन्थागोन बेनि हिस्ट्रिखौ नायदो नैफोरो गासिबो दङ गोबां माने बायदि रोखोमनि अन्थाइनि मुसुखाफोरखौ नोंथांमोना नुनो मोनगोन जायखौ खैराबारिनि सोनाबहाथिंजाय मोनसे ताम्रेश्वर होननाय जायगा दङ बे ताम्रेश्वराव हाबजेननाय जायगायावनो नोंथांमोना बेफोर बे ताम्रेश्वर देवालयखौ नुनो मोनगोन आरो बे ताम्रेश्वरनि देवालयनिनो एसे भितराव मोनसे मिउजियाम दङ बे मिउजियामावनो गासैबो अन्थाइनि मुसुखाफोरखौ नोंथांमोना नुनो मोनगोन बै समाव 11 आरो 12 सेन्सारियावनो बानायनाय जायफोर अन्थाइनि महर दाननाय आं दहायबो बुंदों जे बेफोरबायदि महर दाननाया अन्थाइनि महर दाननाया दिनैनि समाव माने पसिबल नङा नाथाय 11 आरो 12 सेन्सारियावनो बे अन्थाइनि महरफोरखौ दानदोंमोन नाथाय मोनसे आसरित जाथावना बाथ्रा बै समनिफ्राय दिनैसिम माने बेफोर अन्थाइफोरा हा सिङाव हाबनानै दङमोन हा सिङाव हाबनानै थायोब्ला जों रावबो मिथियामोन जे बेफोरबायदि गिदिर गिदिर अन्थाइफोर माने बेहाय दङ जों रावबो मिथियामोन जों आगोलावबो जों जाय समाव उन्दैमोन बै समाव जोङो बेहाय बेरायनो फैबाय थायोमोन बाट बेफोरबायदि अन्थाइखौ जोङो नुनो मोनामोन नाथाय खैराबारि समाजनिनो सासे गुनि गियानि बेक्ति जाय माने हिस्ट्रियाव गोबां माने हिस्ट्रि बुरखांनायाव गोबां माने बिहोमा होदों बेनो जादों लोमस्राव दैमारि बिथाङा BTC-निबो सासे 17 बोसोर EM जाबाय बै बिथांनि EM समावनो बे ताम्रेश्वर देवालयखौ बिथाङा बुरखांफिननाय जादोंमोन आरो बेखौ लुफामफिननाय जादोंमोन माखासे आर्किअलजिकेल डिपार्टमेन्ट लाबोनानै आरो माखासे डिपार्टमेन्टफोर लाबोनानै बेहाय बे मन्दिरखौ लुफुंनाय जादोंमोन आरो बेहायनो माखासे अन्थाइनि मुसुखाफोरखौ माने बोखांनो मोननाय जादों आरो स' नैफोर जिथु माने अन्थाइनि मुसुखा बोखांनाय जादों बेखौ जोङो खैराबारिनि बै समनि बारग' EM गोनां लोमस्राव दैमारिखौ जोङो क्रेडिट होथारनांगोन मानोना बिथांनि नाजानायावनो नैफोरबायदि जिथु अन्थाइनि मुसुखाफोर बेखौ बोखांफिननाय जादों आरो बेबायदि मोनसे मोजां मिउजियाम बानायनानै बेखौ संरैखा खालामना दोननाय जादों आरो बै समावनो जुदि बेफोरखौ संरैखा खालामना दोननायमोनब्ला हयथ' नैफोरबायदि अन्थाइनि मुसुखाफोरा बायलांनाय नङामोन बेफोर डेमेज जानाय नङामोन आरो जिथु सासे बर' राजानि बेफोरो बायखोन्दा नेरसोन बेखौ जोङो जारिमिनारि हिसाबै मोजां नुनो मोनगौमोन आरो जोंनि गासैनिबो जिथु मोनसे जारिमिनारि मोनसे नेरसोन बियो संरैखा जानानै थागौमोन स' भिडिअआ एसे इकु जादों मानोना आं बे मिउजियामनि सिङाव दङ नालाय मिउजियामनि सिङाव दङ हिसाबै भिडिअआ इकु जादों नोंथांमोना बेकग्राउन्ड जिथु मिउजिक बेखौ इगनर खालामदो फैलायबाय जों दायो आरो दिन्थिनो नैफोर जादों थानसालिनि राजा हांसो बेहाय राजा हांसोबो माने फिसिनाय जायो गोबां राजा हांसोफोर दङमोन नाथाय दिनै बेखिनिखौ नुदों हयथ' बहाबाफोर थांदों बेफोर गासैबो बे थानसालिनिनो माने हांसो आरो बे फुख्रियावनो मोनसे
रेस्ट हाउसबो दङ नोंथांमोना फैनानै बेहाय मेङोब्ला दसे रेस्ट लानो हागोन श्री श्री ताम्रेश्वर देवालय सामलाय आफाद थुबुरनिफ्राय लुफुंजायो अक्ट' 2 अक्ट'बर 2006 मायथाइ 2006 मायथाइयावनो बे जितु रेस्ट हाउस बेखौ लुफुंनाय जादोंमोन आरो बे 2006 आवनो खैराबारि समस्तिनि EM मानगोनां लोमसाव दैमारि बिथाङा बे थानसालिखौ लुफुंनाय जादोंमोन आरो बे समावनो माने हा सिङाव जावखांनानै मोननाय बेफोर जितु आं दिन्थिबाय अन्थाइनि मुसुखाफोर बेखौ माने संरैखा खालामना दोननाय जादों बोखांफिननाय जादों स' नैबे मोनसे मोजां परिबेस मोजां बारहावा दङ बे दंफां लाइफां गरमाव फैनानै माने एसे नायफैनो हायो बाट इनिफ्राय एसे माने हाग्रा जानानै दङ बेफोरखौ साफा खालामबाय थायो दा हयथ' माने सम मोनथ'वाखै बा सम मिलायाखै बेफोरखौ साफा खालामनो नाथाय गासैखौबो साफा खालामना दोननाय जायो मोनसे मोजां परिबेसाव नोंथांमोना बेरायनो हागोन स' खैराबारि बायदि जायगायावबो बेबायदि मोनसे मोजां जारिमिनारि जायगा दङ बे जोंनि थाखाय गोबां दैखांथावना बाथ्रा नोंथांमोना फैनानै नायफै जे बे मोनसे बर'नि जायगामोन बर'नि जारिमिनारि मोनसे जायगामोन स' माबायदि मोनखो बे ताम्रेश्वर देवालयाव फैनानै जोबोद मोजां नोंथांमोना फैनो हागोन आं दिनैसो फार्स्ट फैखादों माने आं मिथियामोन बेबायदि समायना होननानै आं दा फैनानै नुफैबाय जोबोद मोजां दा आं थाबाय थानोसो लुगैलायलांबाय नै आरोबाव नुगोन बिथिंजाय जराबो फैदों नै बेबायदि मोनसे मोजां परिबेसाव नोंथांमोना बे थानसालिखौ भिजिट खालामनो हागोन दंफां लाइफांजों बुंफबनाय बेफोर गासैबो बिबारफोरजों बुंफबनाय मादै नांखो नायनानै